खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एनडिएफबि गुबुन गुबुन दाबिखौ सुफुंनानै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो डक्टर अनजालि दैमारि बिथांमोनहा गुवाहाटीआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगो हमनानै सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि 9.4 दफानि गेजेरजों रन्जन दैमारिजों लोगोसे 5 एक्स एनडिएफबिफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनाय 15 बारग' एनडिएफबिफोरखौ सिबिआइ आरो एनआइए केसनिफ्राय बोखारनाय आरो बिटिआर गोरोबथानि 9.3 दफानि गेजेरजों आद्रा थानाय बारग' एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनायनि सायाव सावरायलायदों जेराव अक्ट'बर दानावनो रिहेबिलिटेसनखौ होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होदों आरो थालांनायफोरनो गासैनोबो डिसेम्बर दाननि गेजेरावनो होजोबनो थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो एनडिएफबिफोरनि केस आरो आसामनि बायजोआव नांथानानै थानाय एक्स एनडिएफबिफोरनि केसखौबो बोखारनो थाखायबो गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायलायदों आरो गिबि मन्थ्रि बिथाङाबो गासै जेंनाफोरखौ मोजाङैनो खोनासंदों आरो खम समनि गेजेरावनो सुस्रांनानै होनो थाखायबो खोथा होदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बिसायख'थिनि सिगां दैदेनगिरिफ्रा ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावो अदेबानि बिसायख'थिजों फैफायो जौगानाय रायजो राजानि गेजेराव गावसोरनि सोरखारखौ मोजां दिन्थिनो थाखाय राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां मोजां बिथांखिफोर लाबोनायजों लोगोसे गोबां जौगानायनि खामानि मावो। थिग बेबायदिनो लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आइजोफोरनि थाखाय गोबां गोनां बिथांखिफोर फोसावदों। आइजोफोरनि थाखाय सोरखारि साख्रियाव 35% रिजार्भेसन आरो फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव 50% रिजार्भेसन फोसावदों। बेनि अनगायैबो 450 राङावनो LPG सिलिन्डार बायदि गोबां गोनां बिथांखिफोर फोसावदों मध्य प्रदेशनि सोरखारा। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि शिवराज सिंह चौहान बिथाङा लाडली बेहेना बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो दानफायाव जि 1000 रां होनाय जायोमोन बेखौ बांहोनानै 1250 होनो थाखाय फोसावबाय। बेनि अनगायैबो सोरखारि साख्रिफोराव आइजोफोरनि थाखाय 35% रिजार्भेसन आरो फोरोंगिरिनि बेलायाव 50% रिजार्भेसन होनो थाखाय फोसावदों। बेनि अनगायैबो दानफायाव LPG सिलिन्डारखौ 450 राङावनो होनो थाखायबो फोसावदों मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिया। बिथाङा फोरमायथिदों दि मध्य प्रदेशआव 13,39,000 गोदान भटार्सफोरा लकसभा बिसायख'थियाव भट होगोन। 13,39,000नि मादाव 7,07,000फोरानो आइजोफोर होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो लकसभा बिसायख'थिनि सिगां आइजोफोरनि थाखाय गोदान आरो मोजां बिथांखि फोसावदों मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि बिथाङा। बिटिसिनि रांखौ सोर जाख्ल'दों प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि? हाग्रामा महिलारिनि सोरखार थानाय समाव हाग्रामा महिलारिया खौथि रां जाख्ल'दों होननानै प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि सायाव अजद होबोदोंमोन। नाथाय दा उल्थायै प्रमद बर'आ बिटिसिनि गोबां रां जाख्ल'दों होननानै हाग्रामा महिलारियाबो अजद होबोनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'आ माबोरै रां जाख्ल'यो बेखौ बयबो मिथिगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावोदि रबिराम नार्जारिया बुंथिनाय बायदिब्ला बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव गारि सालायबाय थानाय नुदों माने बेयाव रां होग्राबो दं आरो रां लाग्राबो दं आरो रांखौ मेसिनजोंसो साननाय जायो होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव अजद होबावदों दि बरागारियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खौ प्रमिला रानी ब्रह्मआ 50 लाख रांजोंनो लुनानै होदोंमोन। नाथाय न' लुनायनि 1 बोसोर बा 2 बोसोर उनावनो प्रमद बर'आ 2 कौटि रांनि फाहामनानै होफिनदों। न'खौ बानायनायाव 50 लाख रां लादों नाथाय फाहामनायाव 2 कौटि रां लादों। बेबायदिनो प्रमद बर'आ रां जाख्ल'यो होननानै अजद होयो हाग्रामा महिलारिया। फोरमायथिनो गोनांदि बिपिएफ दोला क'क्राझारनि दतमायाव प्राइमारि लेभेल वार्कार्स मिट खुंदोंमोन जेराव इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय 300सो सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलाव हाबफैदों। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोला गोबां भटआव देरहागोन आरो इउपिपिएलआ बिटिसिआव दोलो हिसाबै थागोन ना थाया बेयाव सन्देह दं होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। मानोना प्रमद बर'आ मिसलिया बेयो फोरमान जाबाय। प्रमद बर'आ जेसेबां खोथा बुंदोंमोन जेबो मावनो हायाखै बेयो बिपिएफआव जयनिं जाफैनायजोंनो फोरमान जायो होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया।
हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव जाख्ल'नायनि अजद होनायनि सायाव फिननाय होदों प्रमद बर'आबो। बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि आंनि गारियाव बिथांमोननि सासे मानसिखौ जेब्लाबो दोनफै आरो जेसेबां रां आंनि गारियाव फैयो बेखौ लानानै थांथों होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया आंखौ सन्देह खालामबाय थायो, माब्लाबा श्रीरामपुराव जाख्ल'दों बुङो। जाय मानसिया जेबो खामानि गैया आरो थांखि गैया बिथाङा जानला मोनला बुंगोन होननानै बुंथियो आरो अजद होनायानो बिथांनि बिबान होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। ओजोंहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न' फाहामनायनि मुङाव 2 कोटि रां खरसा खालामनायनि अजद होनायनि सायाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो बुंथिदों दि जेब्ला क'क्राझाराव केबिनेट मिटिं जादोंमोन अब्ला दतमानि थुलुंगाफुरि आरो बरागारियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव गिबि मन्थ्रिजों लोगोसे मन्थ्रिफोरा दावबायफैदोंमोन। बेयाव थुलुंगाफुरियाव फाहामनाय आरो साजायनायजों लोगोसे बरागारियाव थानाय न'आव जिरायनो थाखाय मोजां सफा, इलेक्ट्रिसिटि फिटिं खालामनाय जादों, एसि लागायनाय जादों आरो एसे लामा फाहामनाय जादों, जेराव गासै 2 कोटि रां खरसा जादों होननानै फोरमायथिदों एमएलए लरेन्स इस्लारिया। फुजियाव गावग्रा बम बानायग्रा फेक्टरियाव गोख्रों बेफ्रुनाय जाथाय। फेक्टरियाव बेफ्रुनानै गासै 7 सुबुंनि जिउ खहा आरो 5 सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथाया सोनाब बंग'नि 24 पारगानासनि दत्तापुकुर ओनसोलाव जादों। फुंनि 10 रिंगासो समाव जेब्ला फेक्टरिनि मावथिफोरा खामानि मावगासिनो दंमोन, बे समावनो बे बेफ्रुनाय जाथाया जादों, जायजों न'नि उखुमखौ थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे माखासे मावथिफोरखौबो लामासिम बिरखारहोहरदों, जायजों 7 जिउ खहा जादों आरो 5 गाज्रियैनो जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव खाथि खालानि रायजो-राजाफोरजों लोगोसे पुलिसआ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरदों आरो आयेन बेरेखायै गनायथि गैयालासे बे फेक्टरिखौ सालायनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय नटिस हरब्लाल' जानाय नङा, एक्सनआवबो फैनो नांगोन, अदेबानि होस्रांथारनो नांगोन होननानै बुंथिदों अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेनगिरि आदित्य खाख्लारि बिथाङा। बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होस्रांनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ राय फोसावखाबाय। बे लेखायै बाक्सा आरो चिरां जिल्लायाव होस्रांनो थाखाय बिटिसि सोरखारा नटिसबो हरदों, जायखौ बरायो। नाथाय नटिस हरनायजोंल' जानाय नङा, होस्रांथारनो नांगोन होननानै बुंथियो आदित्य खाख्लारि बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बाक्सा आरो चिराङावल' नङा, बिटिआरनि 11 ट्राइबेल बेल्ट आरो 9 ट्राइबेल ब्लकआव गोबां नन प्रटेक्टेड क्लासनि सुबुंफोरा हाबनानै दं। बिसोरखौ होस्रांनांगौ आरो होस्रांनायाव बर' बा ट्राइबेलफोरखौ जाहाथे आखाइ होफाया बेनि थाखायबो खावलायो आरो जुदि हाग्रा ओनसोलाव ट्राइबेल सुबुंफोर थादोंब्ला बिथांमोननो जाहाथे फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि गेजेरजों हानि पाट्टाखौ होयो बेनि थाखायबो खावलायो। मानोना बड'लेण्ड सोमावसारनायनि गुबै खोथायानो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनायनि थाखायसोमोन आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो थाखाय सोमावसारनानैनो बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे हाया गोदो-गोदायनि जुगनिफ्रायनो जोंनिखा, बेनिखायनो बेखौ रैखाथि होनाया बिटिसि सोरखारनि बिबान होननानै बुंथियो। नाथाय गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा होस्रांनायखौ लानानै गनायजाथावै बिबुंथि होदों। बिथांमोना जाहाथे राजखान्थिनि सायाव थांनानै जोंनि ट्राइबेलनि हा बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारखौ मदद होयो, बेनि थाखायबो खावलायहरो आदित्य खाख्लारि बिथाङा। जेबो जाहोन गैयालासे फरायसाफोरा गोलाव समनि थाखाय फरायसालियाव थाङाबा फरायसानि बिमा-बिफा अदेबानि पेरेन्टसफोरा जोबथेसालियाव थांनांनो गोनां जानो हागौ। फैगौ एकाडेमिक इयाराव गुनगोनां सोलोंथाइ होनो थाखाय सौदी आरबिया सोरखारा मोनसे गोख्रों थांखि लादों। जुदि फरायसाफोरा जेबो जाहोन गैयालासे 20 साननि थाखाय फरायसालियाव थाङाबा फरायसानि पेरेन्टस एबा बिमा-बिफाया जोबथेसालियाव थांनांनो गोनां जानोबो हागौ आरो बे थांखिखौ सौदी आरबिया हादोरनि चाइल्ड प्रटेक्शन ल'नि बायदियै लानाय जादों होननानै फोरमायथिदों। फरायसाया जेबो जाहोन गैयालासे 20 साननि थाखाय फरायसालियाव थाङाबा चाइल्ड प्रटेक्शन ल'नि सिङाव फरायसानि पेरेन्टस अदेबानि बिमा-बिफानि सायाव नायबिजिरनाय जागोन। बेनि उनाव केसखौ कर्टआव दैथायहरनाय जागोन। बेयाव जुदि पेरेन्टसआ फरायसाफोरखौ लानानै केयारलेस अदेबानि गुरुत्थ गैयै खालामनाया फोरमान जायोब्लानो कर्टआ फरायसानि बिमा-बिफाखौ जोबथेसालियाव दैथायहरनो हागोन होननानै फोरमायथिदों। बिटिआरनि दाब दाब ओनसोलजों लोगोसे तामुलपुर ओनसोलनि माखासे जायगाफ्रावबो गिख्रंथाव दैबाना। तामुलपुर, नावकाटानि जाब्रांपारा आरो खाथि-खाला ओनसोलफ्राव सुख्लाय दैसाया उसिफावनायनि थाखाय गोबां दैबाना जादों, जायजों ओनसोलनि सुबुंफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों। ओनसोलनि रायजो-राजाफ्रा फोरमायथिदों दि माखासे ओनसोलफ्राव माथावरि बानायनायनि थाखायनो
बे ओनसोलफ्राव एसे अखा हायोब्लानो दैबाना जायो आरो गोबां हाराहास्ति जानो गोनां जायो। बेनिखायनो बे ओनसोलफ्रावबो माथावरि नांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा आरो बेनि थाखाय ओनसोलनि एमएलए जलेन दैमारि आरो एमसिएलए रनेन्द्र नार्जारि बिथांमोननिसिमबो थांनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। माथावरि गैयिनि थाखायनो एसे अखा हायोब्लानो लामा सामा न' बां गासैबो दैजों उसिफावो, जायनि थाखाय गारि मटर सालायनायाव जेंना मोननो गोनां जायो, फरायसालियाव फरायसाफोर थांनायाव जेंना मोननो गोनां जायो होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।